फरायदै सिनस्रियाबो हाला आरो दामा दामि खामानिया दंबावोसो बै सालिया साला मोनसेबो खामानिखौनो रेहाय होथारा सिनस्रिफोराबो जालायलांला बै गालिया मा खालामबाय दं न' सिङाव बै थोरसिखौ सुहैफैथ' थोरसि खुरैखौ सुहैफैथ' आं सुवा आं फरायदो मा जालायबाय दा बेना खालि खामानि फरायदो आं कलेजावहाय माबा माबि लिरनानै लांथारनांगौ आं सुवायै खारग'लायबाय फरायदों ए फरायदोंसो ना मायबासो खालामदों दा थांबा नायबासो मोनथिसिगोन आं सालिखौ मा जाबावगोन आरो खारग'लायबाय र' मोनसे बाहाना बानायनानै रिल्स मोनसे बानायसै फरायनाया जेबो नङा र' दानि जुगाव फरायाबा जेबो गैथारला फरायनानै गिदिर गोलाव जायाबा जेबो गैला फरायनायखौ आं बाजाया फराय दे फराय मोजाङै फराय मा सल' दामखो दाबा बैथिंसो दामदोंना बैथिंसो दामदोंसै सल'आथ' बे न'आवनो खोनादों नामा न'आवसो दामनाय बायदि खोनाबाय फरायदोंसो ना मायबासो खालामदों फरायाखैबानो मोनबाय बियो आं गोसोआ खोनासंहैबाय आङो Bima. Ayo Bima. फरायदोंसोना नों सालि नोंखौ दानो